सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 34थि बोसोरारि जथुमा खुंदों। दिनै सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 34थि बोसोरारि जथुमाखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनि लांगोनायाव गाजा गोमजायै खुंदों। हाबाफारि बायदियै फुंनि 8 रिंगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोयो सामाबारि दालाय एबसुनि आफादगिरि प्रसन दैमारि बिथाङा। बिरहोनायजों लोगोसे हाबाफारिखौ जागायो। बेनि उनाव मुंख्लंफोरनि बिबार बावनाय जायो। बावजेनगिरि महरै बाहागो लायो सामाबारि दालाय एबसुनि बारग' आफादगिरि बाबुल दैमारिया। बेजों लोगोसे 9 रिंगायाव दंफां फुलि गायनाय जायो। गायजेनगिरि महरै बाहागो लायो मिरु लाइमोन गांखं इउपिपिएलनि बुंथिगिरि रंगुल बर' बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। बेजों लोगोसे बेलासिनि 1 रिंगायाव गेवलां मेल हाबाफारि लायो। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि नेहाथारि निजोम बर'जों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरिजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। बर' फरायसा आफादनि 34थि बोसोरसालिया जथुमा बे हाबाफारियाव बिथांमोना दंफां गायजेनगिरि हिसाबै बाहागो लानो थाखाय आंखौ लिंदोंमोन। दा बिनि थाखाय आङो सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो साफ्रोमबो दानि आरो सिगांनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर होदों। दा फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मावनो लानाय हाबाफारि मावथांखि बिथांखि बेफोरो जाफुंसारथों आनान गसाइनियाव आर'ज खालामबाय। जोंनि ओनसोलनि जा खौसेथि जा जौगानाय बे बिथिंखौबो नोजोर होनो थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायदों। लोगोसे दिनैनि जा हाबाफारि बेवहाय जोङो खोनानो मोन्दों बिबान सोलायगोन बिथांमोना। बिबान सोलायनाय जा हाबाफारि बे दसे उनावनो जागोन। दा बेवहाय जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो बर' हारियाव बे सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो साफा साफा गोख्रों दैदेनगिरि मोननो हायो। दा बे हाबाफारियाव आंखौ बाहागो लानो मोनसे सुजुग होनायनि थाखाय बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' बिथां लोगोसे इउथ विंनि सेन्ट्रेल कमिटिनि मानगोनां आफादगिरि डक्टर निलुत स्वर्गियारि बिटिआरनि EM बिथांखौ आं साबायखर होदों। बिथांमोननि जा अननाय बिथांमोननि जा मोजां मोननाय बेनि थाखायनो दिनैनि जा हाबाफारि बेखौ मावफुंनो हाबाय। दा फैबाय थानाय समाव बयजोंबो खौसेयै हारिनि थाखाय खामानि मावनो जों सुजुग मोनगोन बेखिनिखौ आसा खालामबाय। थेंक इउ। सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सानसेनि हाबाफारि जोंना 34थि बोसोरसालिया जथुमा बेखौ जोङो दिनै फुंनिफ्राय जोङो फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंहा मुंख्लं खाम्फा बावनाय आरो बर'फासिम बिबार बावनाय आरो जोंहा बिफां फुलि गायनाय बे हाबाफारिया जोंहा जानानै थांबाय। बेवहाय जोङो बिफां फुलि गायनाय बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो जोङो जोंनि थान्दै मेल बेखौ जोङो दसे उनावनो जागायगोन। बे समाव आङो जोङो हाबाफारि बायदि जोंहा दायो गेलेनाय बादायलायनाय बेयो सोलिगासिनो दङ। बे जोबनाय लोगो लोगो जोङो जोंनि थान्दै मेल बेखौ जोङो दसे उनावनो जागायगोन। आरो बेनि उनाव जोंहा गेवलां मेल दङ। बेवहाय आलासि हिसाबै जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्ला बिथां आदा निजोमसा बर' बिथाङा जोंहा नुजाथिफैगोन। आरो बेनि उनावनो लोगो लोगो जोंहा मोनानि समाव जोंहा हारिमु बिलिफां आयदा लाखिदों। आरो बे समाव आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों जोंनि सामाबारि ओनसोलनि लोगोसे गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो बे मिडियानि गेजेरजों लोब लोब बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय आं गुरैयै खावलायहरदों।